नोंसोरथ' नैबे बुटखौ नुनानै साननो हागौ मानो लादों बे बुटखौलाय मा खालामनो इसां इसेखौलाय होननानै नाथाय बे इसेया बहुत खामानियाव फैगोन आं जाया बेखौ सासे बेलदां दोङो बिनो माने हानानै होनांगौ दा नुलांबाय थागोन आरोना खोन्थालांबाय थागोन बेलदाङा मा बेलदां माबायदि बेलदां बेखौ नुगोन आरोना बेखौ ओमफ्राय दैजों सुग्रोनांगौ खोनथाम मोजांनो नायलांबाय थादो आरोना माने बेलदां सासे दोङो ना बिनि होबाय थानाङो बुटखौ हानानै मोनजायाबाथाय जा हारला खालामो मुङानो जादों गायदे आरोना मानैमोन जोआ माने बिदै गिरुनानै दाख्लै थैबाय जोआ ओमफ्राय आं लायबावगोन आरोना माथाम लायबावगोन एबारे माने बेखौ आं गुवाहाटीयाव लायनायमोन बिनि सेकेंड पार्ट भिडिअ नांगौबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना माबायदि सेकेंड पार्ट भिडिअ नांगौ आं बानायगोन ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय